जाबाय दे एबार फैदो फेसबुकआवसो प्रब्लेम होदोंमोन हेल' एभ्रिवान दा आं दंफैयो मा होनो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलावहाय नोंथांमोनखौ मैयाथ' इउटुब भिडिअआवहाय दिन्थिखाबाय बाट दिनैनिफ्राय स्टार्ट नालाय प्रग्रामा दिनै लाइभ खनसे दिन्थिबावनो होननानै फैनाय जाबाय आरो स' नायदो नोंथांमोना अरे गेटआबो इथिंसोमोन र' फन बुलाय बिराद बिजि नायनो हागोन खेबसे राउन्ड गिदिंनानै नोंथांमोना दिन्थिलांजोबनोसै आं दिनैनिफ्राय 2 मार्चसिम आरो प्रग्रामा फन बुलायबाय थालाय कैंटीन कलेज प्रकाश आं नैबे मेन गेटआव बानायगासिनो दङ इउटुबावसो होबाय आं फेसबुकाव माबा मोनसे दानजालांबाय थादो इउटुबाव होगासिनो दं आं ओमफ्राय नै मोनसे खामानि माव नोङो आंखौ लोगो हम नों लोगो हमाबा होमबा आं जायखिजाया लाइभ होनानै गिदिंनानै थांफिनसै नोङो अबिजरावनि आंखौ बायखोन्दा नेरसोनाव बै राजानि न'आव आदसा फैगासिनो दङ दे होमबा नैबेनो फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 नलेज बेनो जाबाय 27 फेब्रुवारि टु 2 मार्च 2023 सिम दा इनिफ्राय हाबगोन नैबेनो गेटआ एन्ट्रि मारिबोबाय जों दा ओमफ्राय बिथिंजाय गासिबो बानायदों नायदो दा जों बै बायखोन्दा नेरसोनाव थांगोन आरो राजानि न'आवहाय बै जाहैबाय गेस्ट हाउस बै थुरिनि न' गेस्ट हाउस बियो आलासिफोरा बेयाव इन्टारनेसनेल हाबनो होआ नामा आइकार्ड गैयाबा हाबनो होआखै ओमफ्राय बिथिंजाय मैया दिन्थिखादों बै प्रकाश हाय ओइलाय फाइनालि प्रान्जलाबो सफैबाय दासो मोजां मोनबाय नोंसोरखौ लोगो मोनना माबा हारसिं आं गावखौ साफायनांगौ बिराद मोजां मोनदों नायदो जोंना एक्ट्रिसआ सफैलायबाय वाव स' मेनि भिउआर्स वाव भिउआर्स गैयाबा फेसबुकाव लाइभ फैदोंमोन ओमफ्राय माने काट जालांबाय थादों मिथिया मा बा ओंखायनो इउटुबाव फैनांगौ जाबाय आरो ओइ गरजियास ना मा होनोमोनलाय नोंबो थाफानांगोन फै आंजों खेबना होनि बेखौ जायाखै दसे फै गिदिंनि नों हमबालाय देलाय हमना होदो बेखौ जाहाथे गिदिंनि आं नोंखौ प्रेक्टिकेल गारना थांगोन आंखौलाय नों गिदिंनो हागोन औ आं बेखौ जागोन आं नोंखौ दा उनाव लाना थांसै आगै थाफादो आंजों नङाबा आङो एसे उसुबिदा ना ट्रान्सलेट खालामनांगौ बे कन्टेन्ट लिरनांगौ बोरो प्रान्जला भिडिअ बानायदों लाइभ होदों बिबो बै स्टार्टिंनिफ्राय होगोन बियो थांबाय स्टार्टिंनिफ्राय होगोन आरोना थांबाय बेजों दसे गिदिंफानोसै फैदो दसेल' ओरै राउन्डल' ओमफ्राय लिरनो हासिगोन दे आगै दं दा लाइभआ जागासिनो दं दा हारसिं जागोन नालाय बियो औ दङ दे हमनानै होदो दे फैदो दे ओरैनोबा दिन्थिनोसै नामा
औ बानिजों थांनो हायो टयलेट थाङा दे दा सोरबाफोर फैनानै थांनो गोसोबा आरो बेयाव लिरनाय दंखायो हा दङथ' हुदु होनबा मोनसे फै आरो बेफोर गासिबोथ' हाबनोथ' हाला जों दा सिङाव हाबला सानजों देखायनोसै हाबजायो ना बैजों हाबजायो हाबजायो औ हाबजायो देखायनो हायो गिदिं गिदिं थांनो हायो जेबो लाजिनाङा